खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। साननैसोनि सिगां धेकियाजुलि हालामाव आबसुआ मा गोरोन्थि मावदोंमोन? बुनसु आफादा गोदानै बर' फरायसा आफादखौ दिनै दाफुंनानै बर' हारिनि गेजेराव दिनै मा मावनो थांगासिनो दं? नै बिनि सायाव आं बर' हारिनि गेजेराव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आखाइ खबजोबनानै गिबियावनो निमाहा बिनाय थायो आरो आंनि भिडिअखौ माखासे दिनै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा नुनाय बायदि शेयार खालायना हो आरो रायजो राजाया भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैनि भिडिअआ माबा मोनसे गोनां पइन्ट हाबलांनो हागौ। साननैसोनि सिगां बे खबरा आंनिसिम फैदोंमोन आरो आं बे खबरनि फिनै रायजो राजाखौ साननैसो नायथ' आरो आं बुजायहरदोंमोन। दिफेन बर'नि जेरैबायदि नाजादों बर'फोरनि दिनै जौगानाय खामानिफोरखौ आरो सानजानि सिमा बारायनो गोनांखौ नाजादों, नाथाय आङो आबसुनि माखासे सनमानखौ लानानै साननैसो थाथ'नो होदों आरो माखासे गावजों गाव बुजा बुजिया फै माखासे बेफोरखौ जुदि भिडिअनि गेजेरजों हगारलायोबा रायजो राजाया आरो बांसिनै गाज्रि मोननो हागौ आरो माखासे रिएक्सन जानो हागौ होननानै आङो बुजायहरनो गोनां जादों। नाथाय दिनै जों बारे बारे नुदों साननैसोनि सिगां एफआरसिनि फैसा खांनानै बे फैसाखौ अबाव हैखो? आबसुनि गारि बायनायावसो बाहायखो? रायजो राजा बेफोरखौनो दिनैसिम रागायानो दिनै जोबाखै आरो दिनै अंगनाबादिनि नामाव जायफोर दिनै लिंथुमनानै रायजो राजानाव फनजों बुंहरनानै नोंसोर साख्रिखौ नांगौब्ला एसेखिनि थाखा होनांगोन, बेफोरखौ आरो बिथांमोना गावसोरनो सानफिननानै बिथांमोननि न' थांनानै मबाइलनि रेकर्डखौ गावसोरनि बुंनाय रावफोरखौ बादा हैफिननो गोनां जादों। नोंसोरबो जेल जागोन जोंबो जेल जागोन आरो माखासे रेकर्डखौ दानफिननो गोनां जादों। बे बिथांमोननि दिनै जायफोर दानफिननो भिडिअखौ थांदों बिथांमोननि माखासे सावगारि, बिथांमोननि माखासे बुंनाय रावफ्रा माखासे रायजो राजानि आखायाव दं। नैबेफोरखौ जों दिनै बुंनो थांला। बारे बारे सनिपुर बिसनानि आबसुफ्रा गोरोन्थि दामाव आरो आं दिफेन बर' सारनिसिम खावलायहरो सारा जेरैबायदि सानजा सोनाब खोला साहा बेरायगासिनो दं, नोंथाङा बुजाया नामा? नोंथाङा माखासे गियानखौ होआ नामा? आरो संबिजिर लेखाफ्रा दिनै आबसु अफिसाव गैला नामा? दिनै बर' हारिनि गेजेराव माखासे जाथायफोरखौ मानि थाखाय दिनै खनले खनले मावबाय थायो? नोंथांमोनखौनो दिनै बरायो, नोंथांमोनखौनो दिनै सनमान होयो, नाथाय बेफोरनि थाखायनो दिनै बुनसुआ जोनोम जानो गोनां जादों। रायजो राजाफ्रा बुनसुखौ बरायनो गोनां जादों। दा बावैनो सानजाहाबो बुनसुआ सोमावसारहैगासिनो दं। बिटिआरनि बायह्रायाव बुनसुआ सोमावसारहैगासिनो दं। मानि थाखाय दिनै रायजो राजा बरायनो गोनां जादों? नोंथांमोननि आखल आखुआ दिनै बांद्रायबाय। मानि थाखाय दिनै भुल गैया? एनडिएफबिआबो भुल दं, आबसुआबो भुल दं। जेब्ला बर'फोरनि थामथि एकर्ड जानो थांनायाव आबसुनि दैदेनगिरिफोरखौ, बै समनि सिनियरफोरखौ, मेलेमजिबिफोरखौ जायफोर दिनै सागानगिरिफ्रा लोगो हमनानै सावरायनानै बिथांमोनजों माब्रै खालामबा मोजां जागोन बिदि सावरायनोबो टाइमानो गैया। बिथांमोना गादिनिल'बो टाइम गैया आरो जायफोर दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बै समनि जायफोर आफादनि सिनियर बिथांमोना बैसो जानानै रिटायार जाबाय। सोरबाया 14 बोसोर मावबाय, सोरबाया 15 बोसोर मावबाय, बिथांमोना 12 बोसोर मावबाय, सोरबाया बिदि समाव रिटायारखौ लानो गोनां जादों आफादनि नेम निथि बायदि। आरो जायफोर दिनै सोरबा गुलि नांजाबायनो बेराम जाजानाय, जायफोर आर्मि पुलिसजों बुख्रुब सुख्रुब खालामजानाय, हाजोआव गाखोनो हाला, थाबायनो हाला, बिथांमोना डिसचार्ज लानो गोनां जादों। बिथांमोनखौबो लोगो हमनानै सावरायनानै थांनो टाइमानो गैया। बिथांमोननि बे टाइम गैयै माबाया आखला मा देखायदों? गादिनि लबाव राजखान्थि हान्जायाव गादिखौ लानो थाखाय सम गैया। आबसुआबो गोरोन्थि मावदों, एनडिएफबिआबो गोरोन्थि मावदों, बे रोखा। जिखुनु जाया समावनो दिनै बर'फोरनि दिनै ज' जानांगौखौ जों बारे बारे बुंदों। सोमावसारनाया दोनथ'नायाव दिनै माखासे गोरोन्थिखौ मावलांबाय थायोब्ला बुनसुआ जोनोम जानो गोनां जाखागोन। जायफोर दिनै फरायसाफ्राथ' दिनै नायना थानो हाया, खोनासंनानै थानो हाया, सोबख' जागासिनो दिनै गुबुन हारिजों। जायफोर दिनै फरायसाफ्रा फिनै
बर' फरायसा आफादखौ दिनै बुनसु मुङै दानो गोनां जादों। दिनै बुनसुनि सोमावसारनायखौ रायजो राजाया बरायदों। बिटिआरनि बाहेरायाव थांगासिनो दं। साननैसोनि उनाव सोमावसारनो रायजो राजाया बरायनो गोनां जादों। बिनि थाखायनो जों दिनै खावलायो बुनसुआ बुनसुयैनो था, आबसुआ आबसुयैनो था, जिखुनु जाया दिनै आफादा आफादैनो था। नाथाय गिबिसिन सोमावसारनायनि सिगां मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा सावरायग्रोनांगौ। सावरायग्रोनाय थायाबा माखासे गावजों गाव दाङाबाजिया सोमजिनो हागौ। नैबेनि थाखाय रायजो राजानिसिम मोनसे आं मेसेज होयो, जाहाथे दिनै खनले खनले आबसुनि गोरोन्थि मावनायाव रायजो राजाया बिजिरनांगौ समा फैबाय। आरो दाखालिनि जेरैबायदि दाङाबाजि जानो थांदोंमोन, दिपेन बर'निसिम आं खावलायहरो, जायफोर बे गोरोन्थिखौ मावदों बिथांमोनखौ आबसुनि बिबाननिफ्राय एंख्लाय आरो आबसुनिफ्राय दोन आरो बिथांनि न'आवनो आबसुनि माखासे संबिजिर लेखाखौ फरायनो होनानै बिथांखौ सोरनिबा माइ गायनो गोनां बाखि थानायखौ सान्दुं गोसायाव माइ गायहो, सान्दुं गोसायाव हालौहो, बिथांखौ खोमा हमहोलायनो दरखार गैया, हालौहो, मोसौ अलसियाजों हालौहो बिथांनि फानिसफोरखौ, बिथांमोननि फानिसखौ मोसौ अलसियाजों हालौहो, सान्दुं गोसायाव माइ गायहो, खोथिया फुहो। आं दिपेन बर'निसिम बेखौ खावलायो। दिपेन बर'आ गुबुन गुबुन दिनै बिबानाव थानाय माखासे गुबुन गुबुन दिनै लिडारफोरखौ बुजाया नामा? आरो बै समाव बुंदोंमोन प्रमद बर'आ, फिसा फिसौ साख्रि लाबाबो थाखा फैसा होनांगौ, थाखा फैसा होआबानो मोना। बेफोरनि थाखायनो दिनै बर'फ्रा सोमावसारनो गोनां जादों, हाथियार हमनो गोनां जादों। बेफोरखौनो दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा रां रुफा लानानैसो सोयो। जों बिनि थाखायनो दिनै लामा गाथेनो गोनां जादों, एनडिएफबि हाग्रा बाहेरायाव थानानै दावहा नांनो गोनां जादों होननानै रायजो राजानि सिगाङाव दिनै गामसा गाननानै उदै बेदांदांनो प्रमद बर' सारा लेक्सार होयोमोन। दिनै बेफोर रावखौ माने बावलांखो। बिनि थाखायनो आं खावलायो दिपेन बर' सारनिसिम, उननि समाव जुदि बिदि खनले खनले गोरोन्थि मावबाय थायोब्ला रायजो राजायासो उल्था पानिसखौ होफिननो गोनां जानो हागौ। बिनि थाखायनो आङो खावलायो रायजो राजाफ्रा बुहुमनाङैनो गुबुन गुबुन बिटिआरनि बाहेरायाव बुनसु आफादखौ बरायनो गोनां बायध'था जासिगोन नामा? आरो बरायनायाबो रायजो राजानि सायाव मोजां। मानो होनोब्ला दिनै जायफोर बर' हारिया दिनै बयनिफ्राय गिसिननांगौ हारि। माबोरै गिसिननांगौ हारि होनना बुङोब्ला बर'फ्रा मोनफ्रोमबो हारिजों दावहा नाङै गैया। बेनि थाखायनो दिनै उननि समाव बर'फ्रा अराय सम सरकारजों दावहा नांफिननो हानाय, खलमजों दावहा नांफिननो हानाय हाथियारजों नङा, बुलाय सोलाय नङा, खलमनि आयेननि दावहाखौ दिनै बुनसुआ फिनै गिबिसिन सोमावसारनायखौ गुबुन हारिनि सिगाङाव दिनै जोबलानो हानायानो हारिनि थाखाय दिनै बेसेबांबा नायख'हरनो हायै गोजौ हाजोखौ दिनै दिन्थिदों। बे दिन्थिनायानो जाहैबाय हारिनि दिनै बोलोखौ बेसेबांबा रोमै रोमै हाजोखौ दिनै बुनसुआ गाखोनानै देखायबाय। हिमालय हाजोखौ बुनसु आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै गाखोनानै देखायबाय। बेनो बर' हारिनि जौगासारनाय। बेखौनो आं दिनै खावलायगोन दिपेन बर' सारनिसिम, थाबैनो बिदि गले गले गोरोन्थि मावग्राफोरनि सायाव बिजिरनांगौ आरो थाबैनो रायजो राजाफोरखौ नोंथाङा बुजायहैफिननांगौ। जाय जायनिफ्राय ढेकियाजुलि हालामाव रां खांदोंमोन, जायनिफ्राय दिनै रां बिजादोंमोन, जायफोर रां हरदोंमोन बिथांमोननो थांफिननानै जायफोर गोरोन्थि मावदों बिथांमोननिफ्राय रांखौ लाफिननानै ढेकियाजुलिनि रायजो राजाफोरनो रांखौ गथायफिननांगौ। नैबे मेसेजखौ आं दिपेन बर' सारनिसिम होदों। आरो थाबैनो बे दायनिगिरिखौ रायजो राजानि सिगाङाव रोखा खालायनांगौ। आरो रोखा खालायाबाबो दिपेन बर'आ जुदि आबसुनि लिडार मारबा, दिपेन बर'आ जुदि आबसुनि दिनै दैदेनगिरि बिबानखौ लानानै जुदि आबसुनि दिनै दैदेनगिरि लिडार थारबा, ढेकियाजुलिनि जि गोरोन्थि मावदों बेखौ नोंथाङा थांनानै उफेन नङाबाबो स्रोदै जायफोर गोरोन्थि मावदों बिथांमोनखौ लानानै रांखौ हैफिननांगौ आरो बिथांमोनखौ आथिं हमनानै खुलुमहो। जाय मोनगोन जाय मोना, जायहा दिनै लेखा गोरों, जायहा दिनै बे खामानिखौ मावनो हानाय माखासे गियान दं, माखासे सोलोंथाइ दं, बिथांमोना मोन्थों। बे रां होगोन बेसो मोननाय बे नङा। बेनि थाखायनो आङो दिपेन बर' सारनिसिम थाबैनो ढेकियाजुलि हालामनि गोरोन्थि मावनाय आबसुनि दायखौ
बानस'हैनांगौ आरो थांनो हायाबा बिथांमोनखौ जेसेबां रां लादों बे रांखौ दिपेन बर'आ थाबैनो बिथांमोननि न'खराव थांनानै हैफिननो हो। बिथांमोननि गोरोन्थिनि बुहुला रायजो राजानि आखायाव दं आरो जोंनि आखायाव दं। बेखौनो आं खावलायहरो दिपेन बर' सारनिसिम।